बाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। दिनै गोदान बोसोर 1 जानुवारि दा बयनिसिमबो गुड निउस लाबोबाय मानोना दाखालि आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थादोंमोन जे 1 तारिख जानुवारियाव स्पेशल गिफ्ट फोसावगोन होननानै आसामनिफ्राय बेनो जाबाय अरुणोदय। दा गुड निउसआ बेनो 9,000 नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन आरो बे रां सोनाय डेटखौ फोसावबाय KST सोनायखौ आरो बोरै मोनगोन आरो बोरै मोना आरो बे जानुवारि दानाव 10 तारिखआव एबा 10 डेटआव मोनगोन ना मोनला बेनि सायावबो रोखायै फोरमायनो हागोन। बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना जाहाथे साख्रि बाख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। बेखायनो साबस्क्राइब खालामनानै लानदाबाव। दा BTCआव गोदानै फर्म साबमिट जानाया मोनगोन ना मोना बेनि सायावबो जोङो बाव कभार खालामगोन। दा बेखायनो जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट मोनसे स्किमनियाव आरो बाव फैनाय लोगो लोगो 3.0 जायफ्रानोखि हाबदों नोंथांमोनासो अरुणोदय रांखौ मोनदोंमोन बेनो जाबाय 750। नाथाय खायसे खायसेनि एकाउन्टआ एसे मिस्टेक जानायाव मोनाखै। बेखायनो जेसेबांनो हायो थाबैनो एकाउन्टखौ कारेक्सन खालामना ला नङाबा नेक्स्ट KSTखौ मोननाय नङा। दा सिमा दाखालि फोसावदोंमोन जे जानुवारि 1 तारिखआव मोजां खबर होगोन होननानै माने स्पेशल गिफ्ट फोसावगोन होननानै दा फाइनेल फोसावमारबाय। बेनो जाबाय सासेयावनो बेनो जाबाय 8,000 मोनसिगोन। अके 12,000 बेनिफ्राय आरोबाव बेनो जाबाय बिहु गिफ्ट होनना बुंदों 3,000 टटेल नोंथांमोना बेनो जाबाय 8,000 मोनगोन। आरो बे 8,000खौ माब्ला मोनगोन नोंथांमोना A to Z डिटेल्सखौ होगासिनो दङ। दा बिनि सिगां BTCआव गोदान एप्लाइ जानायफोरा मोनगोन ना मोना? येस नोंथांमोनाबो 100% मोनगोन जुदि नैबे 3.0आव नोंथांमोना फर्म साबमिट जादोंबा एबा एप्रुभ जादोंबासो मोनगोन। जुदि बेयाव साबमिट जायाखैबा नोंथांमोना रांखौहाय मोननाय नङा। दा बे रांखौ माब्ला मोनगोन जों दायो डिटेल्सखौ नायनोसै चिफ मिनिस्टारा मा फोसावखो। दा आसामनि सिमा मोनसे फोसावबाय बेनो जाबाय गासै आसाम स्टेटआव 37 लाख बेनिफिसियारि दङ बेनो जाबाय अरुणोदय 3.0आव। दा जोङो मोनोमोन दानफायाव 750 रांखौ जों मोनोमोन। दा बेखौनो मा खालामखो नोंथांमोननो खनसेनो बेना जाबाय 20 फेब्रुवारियाव 20 फेब्रुवारियाव नोंथांमोननि एकाउन्टआव 12,000 आरो स्पेशल गिफ्ट माने बैसागुनि गिफ्ट हिसाबै नोंथांमोननो 3,000 सोनानै बेनो जाबाय 8,000 एकाउन्टआव सोनाय जासिगोन। अके बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। अके स' नोंथांमोनहा मोनदों 20 फेब्रुवारि। दा नोंथांमोना मिथिबाय गासै 8,000 नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन बेनो जाबाय 20 फेब्रुवारियाव। दा बाथ्रा जाबाय जोङो जानुवारिनि 10 डेटआव मोनगोन ना मोनला गोबां सोंनो हागौ मानोना नोंथांमोना 10 डेटआव जानुवारियाव मोननाय नङा KSTखौ। आरो नैबे 12,000 ओरैबायदि जागोन नैबे जानुवारि आरो फेब्रुवारि आरो बेनिफ्राय मार्च आरो एप्रिल नैबे बैसागुसिम नोंथांमोननि एकाउन्टआव माने बेनि फैसा हाबनो गोनाङा नैबे 20 फेब्रुवारियावनो हाबसिगोन एडभान्स हाबसिगोन आरो जानुवारिखौ गारनानै जेरै फेब्रुवारिनि आरो लोगोसे मार्चनि आरो एप्रिलनि बेनिफ्राय नैबे जानुवारिखौ लाफानानै खनसेनो नोंथांमोननि एकाउन्टआव नैबे 12,000 आरो प्लास नैबे 3,000 जाबाय गिफ्ट माने बैसागु स्पेशल गिफ्ट होनना बुंदों। बेखायनो नोंथांमोननि एकाउन्टआव 20 फेब्रुवारियाव टटेल 8,000 नोंथांमोननि एकाउन्टआव अरुणोदयनि राङा हाबगोन दे बेखौ नोंथांमोना बयबो क्लियार जादो। दा गोरलै बाथ्रायाव बेनो आरो जानुवारियाव मोननाय नंला डाइरेक्ट 20 फेब्रुवारियाव मोनफाजोबसिगोन बेनो जाबाय मार्च एप्रिलनिखौ लानानै। बेखायनो टटेल फैसाया नैबे 12,000 आरो 3,000 दाजाबनानै नोंनि एकाउन्टआव 8,000 हाबनाय जासिगोन। दा बेखायनो जायफ्रा थांनाय बाराव मोनाखैमोन जेसेबांनो हायो नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै जाहाथे रिकुवेस्ट खालामो आरो जुदि गोदानै सोसननानै होयोब्ला दाबो टाइम दङ जाहाथे 20 फेब्रुवारिसिम जुदि टाइम होदों नालाय बेखिनिसिम जुदि हाबोब्ला पर्टेलाव जुदि बे पर्टेलाव नोंथांमोननि अरुणोदयआ जुदि हाबोबा नोंथाङाबो एप्लाइ खालामदोंब्ला एक्सेप्ट जायोब्ला 8,000 रांखौ मोनगोन। बेखायनो हानायसेबां ब्लक अफिसाव नोंथांमोना खबर खालाम एबा खबर ला जाहाथे सोसननो हायोबा नोंथांमोना जाहाथे मोननो हायो आरो। अके दा बेखिनियानो नोंथांमोना बुजिबाय जे नोंथांमोननि स्पेशल गिफ्ट होनना बुंदोंमोन दिनैहाय 1 जानुवारियाव 2026आव बेखौ थारैनो सिमा फोसावमारबाय। दा बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।